बे समाव गासै बाथौ बिमुंसार नायगिरि बा सिबियारि बिथांमोननिसिम धोरोमारि गाहाम हामलायनायखौ जोङो बे समाव बावहरग्रोबाय। दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादा मैया 18 जुलाइ 2022 मायथाइनि खालारनिफ्राय दुलाराय बाथौ गुथुमनि गाहाय थानसालि बाथौ थानसालिनिफ्राय जोङो जागायनानै सोनाब बंग वेस्ट बेंगल बे हादोराव जोङो सफैनो हादों आरो जोङो दुलाराय बाथौ गुथुमनिनो लोगो बुंथिगिरि सुरेश इसरारि सारनि न'खराव जोङो मैया थाबाय आरो बेनि उनाव दिनै 19 जुलाइ 2022 खालार बे समाव जोङो वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवार जिल्लानि बेंडेङावनो थानाय दक्षिण सथालि बे गामियाव जोङो दंफैयो आरो आदा बिनय नार्जिनारि बिथांनि मावख' बिथाङा जार्नालिस्ट बिथांनि बे जायगायाव जोङो दंफैयो। दा बेनि सिगां जोङो दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादा मा थांखि लानानै सोनाब बंग हादोराव दावबायफैदों जोङो जोंनि लाइमोन आफादनि मानव गिदिर आफादगिरि रजेन बर' बिथाङा दङ। जोङो बिथांनिफ्राय मोनथिना लागोन जे लाइमोन आफादा सोनाब बंगसिम दावबायबोदों। दा बे समाव नोंथांमोना मा थांखि लानानै बेसिम दावबायबोनाय जादों नोंथांखौ फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिमुंसार नायगिरि आरो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि जानानै गाहाम हामलायनाय जासिबाय। बे समाव जोङो दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादा जे दिननिफ्राय बिबान मोनदों बै दिननिफ्रायनो जोङो जोंनि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ जोङो धोरोम बिथिङाव सांग्रां खालामनो थाखाय सिबिनाय खान्थि आसार खान्थिफोरखौ आब्रुथि खालामनो थाखायनो जोङो थांखि बिथांखि लानानै बेबायदि जिल्ला फोसाबनाय हाबाफारि मोनसे लाबोबाय थादों। जों बोसोरफ्रोमबो लानाय जायो। एबारावबो जोङो नैबे बिदुं फांथे सानावनो जोङो सोनाब बंगसिम जों मिथिगौ सोनाब बंगआवबो गोबां बाथौआरि रायजो राजाफोरा गामि गफायाव बाथौखौ सिबिनानै दंबाय थायो आरो बिथांमोना दा आथिखालाव बाथौ धोरोमखौ लानानै बबे मा अबस्थायाव दं आरो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बाथौ गुथुमनिफ्राय माबाफोर धोरोम सिबिनायनि बेलायाव हेफाजाब मदद होनो हागोन नामा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लोगो हमनो थाखाय वेस्ट बेंगलसिम दावबायनाय जादों। जोंहा वेस्ट बेंगलाव जोंनि दुलाराय बाथौ गुथुमाव मिथिनाय बायदिब्ला 3 जिल्ला दङ वेस्ट बेंगल स्टेट कमिटिनि आन्दाराव। दा बियो जोङो गिबियावनो आलिपुरदुवार नैबे डिस्ट्रिक्टआव हाबदों मैया। दा दिनै आदा बिनयनि नैबे मावखुलियाव जों जिरायनानै धोरोमारि रायजो राजा जोंहा आइजो माइनाव बिथांमोनबो दङ बिथांमोननि खाथियाव जोङो फैनाय जादों आरो बिथांमोनजों फैनानै जों धोरोमनि गोबां खोथाखौनो रायज्लायबाय आरो रायज्लायनायनि गेजेरजों जों बिथांमोननिफ्रायबो किसुमान अपिनियन जों लाबाय आरो जोङो इयुनाव बिथांमोनखौबो जोंनि बाथौ धोरोमनि आसार खान्थि लोगोसे दोरोङारि जोंनि मोसानाय मुसुरनाय ख्रिस्टि आरो आर'ज फोरोंनायनि जोङो एसे खोथा होदों बिथांमोनखौ। दा जों बेबायदि थांखि लानानै आवगायबोदों। आंनि बुंनांगौ साबायखर बावनाय थाबाय नोंथाङा थांखिखौ बेसिम सफैनायनि थांखिखौ बुंनानै होनायनि थाखाय। दायो जोङो सोनाब बंग हादरनिनो आदा जार्नालिस्ट बिनय नार्जिनारि आदाखौ नोंथांनि सिनायथिखौ एसे होनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। आं बिनय नार्जिनारि जोंनि वेस्ट बेंगल आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टआव आं आर्थिक लिपि आरो बेनि सिगां प्रभा पुस्तक चर्चा आरो एसे एनै मथा मथि 4-5 बोसोर आसामाव सोलिनाय बड'लेण्ड रादाब बेयावबो आं बयनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै खामानि मावनो दङमोन। आं दा प्रभा पुस्तक चर्चा आरो आर्थिक लिपि होननाय पेपारावहाय आं लिरनो गोजोननाय थाबाय आरो गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय। दायो जोङो
सोनाब बंग'नि जोंनि बाथौ धोरोमारिनि सोमोन्दै बा जोंनि बर' हारिमुनि सोमोन्दै जों मोनथिनानै लागोन। आदामोना दायो मा धोरोमखौ सिबिनानै दं? जेब्लानिफ्राय बे हायाव जन्म मोननायनिफ्राय आं जेखौ मिथियो जों आफा बोराइ बाथौआवनो दङ। आफा बोराइ बाथौखौ जों अनसायो। गाबोन बेखौनो मानिनो दं। गोजोननाय थाबाय। बिदिब्ला जोङो आदा नार्जिनारि बिथांनिफ्राय जोङो मोनथिना मोनबाय जोनोमनिफ्रायनो आरो बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफानिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिनानै दङ होननानै जोङो मोनथिनानै मोनदों। आरो बे बुब्लियाव जोङो मोनथिबावनो नाजागोन सोनाब बंग'आव गोबांथार बर'फोर दङ होननानै मोनथिनाय जादों। बावहाय बाथौ सिबियारिफ्रा बेसेबांसो गामि दङ? ओरैनो 500सोनि बांसिन जानो हागौ नामा नोंथांनि मोनदांथिजों? 500 जोंनि बांगालाव बर' बाथौ सिबियारि जानाय बांसिन होननाया जों जागोन। मानोना जोंनि सोनाब बांगालाव पपुलेसन वाइज नायनो थांब्ला जों दा 3.5 लाख खाथि जों बे पश्चिम बंग' दारावहाय जों दङ। जन्म मोननायनि आरो गोरलैनिफ्राय लानानै जेसेबां थ' 500 न'खरनि बारनाय बेबायदि दङ। खिन्थु फुजिनायावबो एसेबाङा बाथौ धर्मखौहाय जों बाथौ मानिनाया हচ্ছে बोराइ बाथौलाय जाखाबाय आरो जोंनि दा उल्था पानिनो बा अन्नान्य आरो जेरा दङ बिसोरबो जोंनि बाथौ फुजियारिनि बर'आनोखा। थ' बेफोरखौ लानानै जानाय जेसेबां बिथाङा होनदों एसेबां गायनो। जों मोनथिनो मोनबाय बावहाय गोबांथार बर'फ्रा बाथौ धोरोमखौनो सिबिनानै दङ। दा बे बुब्लियाव जोङो मोनथिबावनो नाजागोन बे सोनाब बंग'नि बे मोनथाम जिल्ला बा नोंथांमोननि आलिपुरदुवार जिल्ला बावहाय आथिखालाव धोरोमारि बा बाथौ धोरोमारि जौगानायनि माबाफोर हाबाफारि लादों नामा? बा बाथौ बेजों लोगोसे बाथौ धोरोम सिबिनायनि खान्थिफोरनि सोमोन्दै आं आदाखौ एसे बुंथिना होनो थाखाय खावलायबाय। आसले बर' फिसा जानायनि खारनै सिंनिफ्राय मोनसे रेसपेक्ट जागिखानायनि दङ बोराइ बाथौनि सिङावनिफ्राय आरो जेमन जोंनि जिखुनु मोनसे अनुष्ठान हाबाफारिफ्राव जेला जोंनि बर' भाषानि दामनाय देनाय खोनानो मोनला जोंनि बेफ्रा जोंजोबखायो सिंनिफ्राय मोनसे जे गावनि मातृत्व भाषानि मोनसे गान मा खोनासंनाय बे सिंनिफ्राय फैखायो। थ' जों दा बिथाङा जे जिनिसखौ हाबाफारि लानायनि खोथा जों खस्थ'यैब्लाबो जोंहा जोंखौ आर'ज फोरोंनाय बा जों दामनाय देनायाव फिथायनानै थाब्लाबो जोंनि बे गावनि स्वयं उद्यगआवहाय मोनसे ख्रिस्टि गेदेरै ख्रिस्टि कालचार दानायनि मोनसे थांखि लादों। बे मारै जाफुंनाय बेखौ दा जों बुंनो हाले। बेखौहाय बेनि सिगां आं खोथा गारखानि एसे रायज्लायनायखौ जेराव जोंनि बेयाव डक्टर हाज'वारि सार बिथां फैयामोन। बिथाङा बे ख्रिस्टियावहाय जा दामग्रा देग्रा जा मुवा बिथां हरनो जादों। जों थाङोबा देरि थांनानै लायनानै जों बेयाव गेजेर मोनसे ख्रिस्टिखौ दानाय आरो मोनसे भाषा जाहाथे भाषाया दागोमाथों। आसामाव जेमन जोंनि बर' भाषानि लिरनाय फरायनाय गथायन दंजोबो जोंनि बांगालथाराव गैया। थ' आं लुबैदोंमोन जे बेयावबो जुदि जों मोनसे 1 घन्टा बा 2 घन्टानि डेलि मोनसे जुदि बर' भाषानि स्कुल जुदि सुरुवात खालामजेननो हायोमोनब्ला बेबायदि मोनसे मोननै थांखिखौ लादों ग्रासरुट लेभेलावहाय। बे जुदि जाफुङोब्ला जों जोंनि भाषानिफ्राय आरो ख्रिस्टिनिफ्राय फिननाय बिदा फंबायफोरखौ जों लाबोफिननो हागौ नामा होननानै जों थांखि मोनसे लादों। दा बे बुब्लियाव आदाया नार्जिनारि बिथाङा बुंबाय जोंनि बर'नि हारिमुखौ जौगाहोनायनि माखासे राहाफोर लाबाय थादों आरो बे बुब्लियावनो बिथांमोना बर' मिडियाम बर' बिजोंजों फरायनायनि मोनसे थांखि बा जोंनि वेस्ट बेंगलावबो थानाय गासै बर'फोरखौ बर' रावजों फोरोंनायनि एसेब्लाबो गियान होनायनि मोनसे थांखिखौ लादों होननानै बुंदों। दा बे बुब्लियाव वेस्ट बेंगलनिफ्राय नोंथांमोना बिटिआर गभर्नमेन्टनिसिम बा गभर्नमेन्टनिसिम माबाफोर खावलायगोन नामा? दालाय बिथांमोननि
लामा गेंनायनि हिसाबनिहाय अबस्से खावलायनायनि मोनसे थांखि दं खावलायनाय आरो आसा खालामो बिटिआर सरकारा जुदि बे थांखिखौहाय मान होनानै जुदि होनोब्ला जोंनि बर' भाषाया जोंनि बांगालावबो एरनाय बे जिनिसखौ जौगागोन बेखौहाय लुबैयो जे बिथां बिटिआरनि चिफआ जुदि सानहरनोब्ला स्कुल थाराव जों फोरोंनो दा इनिसियेटिभ मोनाब्लाबो बेबायदि मोनसे गावनि उद्यमाव लानाय ट्रेनिं सेन्टारफोराव जुदि गावनि बर' भाषाखौ फोरोंनो मोनोब्ला धीरे धीरे जोंनि भाषाया जौगागोन होननानै सानो आं। दा बे बुब्लियाव जोङो मोनथिनानै लाबाय गोबां बाथ्राखौनो आरो जोङो बांद्राय गोलाव फोलावनो सानासै। वेस्ट बेंगलनि आदा नार्जिनारि बिथांखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय बाथौ थान्दै आरो बाथौ आर'ज बे गांनै बिजाबखौ होनानै जोङो बरायनानै लाबाय आरो आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ इयुननि हाबाफारि मावनायाव गासैखौबो खौसेथिनि लामाजों जोंखौ हाबा मावनायनि मोनसे बोर सारस्रिहरगोन जोङो बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे जोङो बाथ्रा होदों बिथांमोना खावलायनो लेखायै बिथांमोना जोंखौ खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खाम सिफुं जथा सेरजा दामनायनि मोनसे क्लासिकेल वर्कशप खालामनाय बा फोरोंथाइ बादाखौ बिथांमोनाव खालामनानै होनो थाखाय खावलायनो लेखायै जोङो दुलाराय बाथौ गौथुमखौ जोङो खावलायगोन। बे समाव दुलाराय बाथौ गौथुमा फोरोंगिरि दैथायहरनानै सोनाब बंग'आवबो जेन जोंनि बर'फोरखौ खाम सिफुं जथा सेरजा दामनायनि मोनसे गोरलै राहाखौ खालामनानै होगोन बेखिनियाव जोङो खावलायबाय। लोगोसे जोङो बाथौ बिबुंसारनि जानानै सोनाब बंग' आलिपुरदुवारनि गासै बाथौ सिबियारि रायजोफोरखौ जोङो लोगो मोननानै खुब गोजोननाय मोनबाय। जोङो बेखिनियाव दिनै मोगा मोगि लानाय बा जोङो फंनैसो बाथ्रा सावरायनायखौ जोङो बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।